घटनाया जाहैबाय मा थांनाय डिसेम्बरनिनो नैबे डिसेम्बर दाननिनो 12 तारिख बिस्थिबारै आंनिनो फंबाय जायो निजोम बसुमतारी बिनि बिसि जुनालि स्वर्गियारी बे न'निफ्राय हागौमानि शेयार खालामनानै हो लोगोफोर भिडिअखौ माने जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि फिसाखौ लानानै हाथा हामा गावनि गुबुन जाथिजों खारनाय बा गावनि जाथिजोंनो खारनाय दा न'खरफ्राव बिराद दावराव दावसि सोलिनाय बिराद दुखु सोलिनानै दं फिसाया थारमाने गावनि न'निफ्राय फिसायनि न'निफ्राय थांनानै बिमा बिफानाव ओंखाम गोरलै जानो होननानै थांनानै 12 तारिखआवनो थांनाय बिनिफ्राय रबिबार बारायाव ओंखारबोफिननाय डिसेम्बरनि दासिमबो बे हिनजावखौ मोनाखै आरो फिसाखौ मोनाखै गोमानानै दङ। अन्नानै प्लिज बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। कन्टेक्टआव स्क्रिनाव होगोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ सोरबाफोर लोगो मोनदोंबा आरो बबेबा गोजानफ्राव तामिलनाडु बेंगलर बिदिनो केरेला मुम्बाइ बेफोरबायदियाव लोगो मोनदोंबा खोन्थाहरबानो जाबाय। आं स्क्रिन होगोन बे नाम्बारखौ कल खालामनो हागोन। कल खालामनानै नोंसोर इनफर्म हरनो हागोन आरोखि जेरावखि लोगो मोना मानो नोंसोर इनफर्म हरनो हागोन। हनै दा न'खरावबो बेराफारसे बिराद उन्दैनि थाखाय बिबै बिबौआ बिराद माबादों दुखु मोनदों मानो बेफोरबायदि जागोन 3 बोसोरनि गथ' फिसा हिनजावसा बेखौ लानानै मानो खारखो ना बबावबा सोरनावबा आलासि जाहैदों ना गोमाखो ना सोरजोंबा थांखो बेफोरबायदि बिराद सिन्था खालामलायनानै दं आरो गाइसमोन। जायखिजाया नोंसोर जेरावखि नुवा माने आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। अन्नानै प्लिज खालामहर। बाक्सा जिल्लानि आङो थंखौबो होजोबगोन गासिबो गामियारि डिस्ट्रिक्ट गासिबो होजोबगोन आङो पिन नाम्बार थिन नाम्बार गासिबो थाजोबगोन। जायखिजाया नोंसोर कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय अन्नानै प्लिज। गावहानि न'आव बिमा बिफानि न'आव बियो ओंखाम गोरलै जानायनि मुङै थांदोंमोन जाहैबाय। बेनिफ्राय रबिबार ना औ रबिबारै न'निफ्राय ओंखारबोदोंनो बे न'आव फैनो होननानै खिन्थु दासिमबो बे जा उन्दैफोरा माज्राबारि न'सिम मोनफैनाय जायाखै आरो दा बहा थांदों बबावबा गोमादों ना सोरजोंबा खारलांखो बे न'आव माने फैफिनाखै आरो। ओमफ्राय घटनाया जाहैबाय मा दुखु गोनाङा 3 बोसोरनि हिनजावसा सासे दङ बिजिता बसुमतारी ना बे हिनजावसा बे गथ'साखौ लाफानानै जिहेतु बबाव दङ बेखौ माने दासिमबो माने बिनि सायाव बांसिन बिबै बिबौमोना एसे दुखु खालामबाय थादों। जितु गोरलै गथ' दासो माने एसे मोजाङै रायलायस्रानोनो हाबावाखै दा बेखौ लानानै बहा दङ माने न'खरा खावलायनाय बायदिबा जायखिजाया उन्दैसाखौ बा गथ'खौ लानानै थाबै न'आव फैफिननांगौ। दिनैसिम खौरां मोनाखै नामा नोंथांमोना? दासिम बर्थमान खौरां मोनाखै। हागौमानि शेयार खालामनानै हो लोगोफोर भिडिअखौ माने जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि फिसाखौ लानानै हाथा हामा गावनि गुबुन जाथिजों खारनाय बा गावनि जाथिजोंनो खारनाय दा न'खरफ्राव बिराद दावराव दावसि सोलिनाय बिराद दुखु सोलिनानै दं फिसाया थारमाने गावनि न'निफ्राय फिसायनि न'निफ्राय थांनानै बिमा बिफानाव ओंखाम गोरलै जानो होननानै थांनानै 12 तारिखआवनो थांनाय बिनिफ्राय रबिबार बारायाव ओंखारबोफिननाय डिसेम्बरनि दासिमबो बे हिनजावखौ मोनाखै आरो फिसाखौ मोनाखै गोमानानै दङ। अन्नानै प्लिज बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। कन्टेक्टआव स्क्रिनाव होगोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ सोरबाफोर लोगो मोनदोंबा आरो बबेबा गोजानफ्राव तामिलनाडु बेंगलर बिदिनो केरेला मुम्बाइ बेफोरबायदियाव लोगो मोनदोंबा खोन्थाहरबानो जाबाय। आं स्क्रिन होगोन बे नाम्बारखौ कल खालामनो हागोन। कल खालामनानै नोंसोर इनफर्म हरनो हागोन आरोखि जेरावखि लोगो मोना मानो नोंसोर इनफर्म हरनो हागोन। हनै दा न'खरावबो बेराफारसे बिराद उन्दैनि थाखाय बिबै बिबौआ बिराद माबादों दुखु मोनदों मानो बेफोरबायदि जागोन 3 बोसोरनि गथ' फिसा हिनजावसा बेखौ लानानै मानो खारखो ना बबावबा सोरनावबा आलासि जाहैदों ना गोमाखो ना सोरजोंबा थांखो बेफोरबायदि बिराद सिन्था खालामलायनानै दं आरो गाइसमोन।
जायखिजाया नोंसोर जेरावखि नुवा माने आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन अननानै प्लिज खालामहर बाक्सा जिल्लानि आङो थंखौबो होजोबगोन गासिबो गामियारि डिस्ट्रिक्ट गासिबो होजोबगोन आङो पिन नाम्बार गासिबो थाजोबगोन जायखिजाया नोंसोर कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय अननानै प्लिज